सेल्फ प्रडाक्शन चेनेलाव बरायनाय जाबाय। आं दा बे ब्लगनि गेजेरजों फोरमायनो सानदों आं दा भुटानाव थांगासिनो ओंखारबाय। नोंथांमोना नायलांबानो जाबाय आं बुंनो थांनायखौ। थांगासिनो लोगोफोर गारि गाखोनो बालायलायबाय दाबो मोना। जायगाया भिउआ मोजां नायदो नोंथांमोनाबो फैनो हागोन। फ्लाइअभार बेयो बैजोंबो दोंसे दं। जोंना नै लोगोफ्रा बाजोब्बाय गारि गाखोनो। बिथाङानो जोंना गारि सालायदों, बिथाङाबो एसे दुरबल जाबाय आरोना। आरो नै जोंना बिथाङा फुरा एक्साइटेड ना हाजोआव गाखोनो, फुरा एक्साइटेड जानानै दंना हाजोआव थांनो। फुरा एक्साइटेड थांगोन आरोना नायलांबाय था। आइसमोन बिराद साहा बागान दं ओरैहाय मोजां मोजां। मोनफैबायानो नै लोगोफोर जयगाव भुटान हाजोखौ मोनबाय। ये रोड 5 जगह में जाता है ना? कितना दूर है यहाँ से? लगभग पकड़ लीजिए 4-5 किलोमीटर। 4-5 किलोमीटर। गेट मिलेगा ना उधर? सीधा जाके कोई रास्ता नहीं मिलेगा, 5 जगह ही है। ठीक है थैंक यू। जोङो दा जयगावनिफ्राय गिदिंना फैबाय। जयगावहाय माने गेटआव एन्ट्रि होआ। जों दा 5 जगह थांसै, 5 जगह होननाय गेटजों थांगोन हाबगोन आरोना। सिङावहाय जों गिदिंनानै फैफिननानै दा थांगासिनो। खयला गारि बिसोर गासिबो भुटानावहाय लांजोबो आरोना। खयलाजों बिसोर भुटानावहाय साप्लाय होयो। बावबो फैबाय 5 जगह गेटआव, बावबो हाबनो मोना नै इन्डास्ट्रि दं आरोना, बाव हाबहोआ। जायगायालाय मोजांमोन।